लोगो मोबाइल बिमा बिबनाय सानैजों आलासि जानो फैदों आनै गांलाबनि गामियाव देवगुरि गामि खाथि गामियाव मोजां मोनदों दा आमायना जायगाखौ मोजां मोजां ओरैहाय भुटान लामा दं देवादांगिजों सोलिनानै फैदोंमोन सिम थादोंमोन गिदिर बानायनांगौ थांबाय लामाया बेंटलनिफ्राय भुटान लामाजों चिरां भुटान लामाजों फैयै फैयै दावखोनानै देवादांगिनिफ्राय नैबेजोंहाय देवादांगि आनै गांलाबमोननाव थांनोसै देवगुरि गामि खाथियाव दैया गेन्दा फैहांबायानो दिनैनि अखाया फैदो आमाय आमाय पदलतन नार्जारि बिमा बिबनाय सानैजों आनै गांलाबनाव आनै गांलाबनि गामि मोननोसै मोनबायानो होनलासै देवगुरि मोनफैबायमोन दै दामबारि बेरायलांनो होननाया दैयानो हान्थु बारो बाहाय बेनिफ्राय दैया गोख्रै ग्लाबग्लाबमोन दैया अब्ला ओमफ्राय दं बाथ्राया बेजोंबो नायदोंमोन बाथ्रा देवगुरिजों बागमाराबो थांनो लामा नायगिरदोंमोन जायनि थाखाय गोबां उसुबिदा बेखौ आन्दोआ गभर्नमेन्टआबो बिदिनो आराम जागोन